Welcome back to my YouTube channel. नै जोङो गुवाहाटियाव थांदोंमोन आरोना लोगोफोर, डक्टरनियावहाय। दाख्लै बावै उदै सार्जारि खालामजादोंमोन आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो दिनै मेडिकेल चेकआपआव थांदोंमोन आरोना लोगोफोर। मोनालायबाय, नै दासो न'आव थांगासिनो। हांबाय नै लोगोफोर, एसे खोमसि नुहांबाय। दसे उनावबा आरो साना हाबलाय लांसै। नै न' मोनहैनायजों सान हाबनायजों जानोसै आरोना लोगोफोर। लोगोफोर, दुब्लि बारिया माइ आबादजों सोमखोर सोमखोर समायना महर लाबाय। लोगोफोर, गायजोबखांबाय बयहाबो, हरैबो सोमखोर सोमखोर जाजोब्बाय। नै गासिबो गायजोब्बाय माइखौहाय। नैबेयावथ' आरो ओरैबायदि समायदों नै दा मोनाबिलिजों माइनि सोमखोर गोथां बिलाइनि गाबजों जा समायना नुखादों।